हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरबावलायबाय नै जोंहा ना साहैनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामहरदो कमेन्ट्स हरदो नै दैया जा समायना जोंनिया लोगोसे नै जोंहा ना साहैनो नागिरदों नै नाखा नै फिसालाया एखे फाननानै लालायबाय आरोखि नै ना साहैनो थांनो ओंखारदों नै लोगोफोर बाबाया ना हमदों दिनै मोनायाव बेयाव बिराद गिदिर गिदिर ना ओंखारदों लोगोफोर ना बारलि एखेबारे जोंहा लाङि लाबोथ'वाखैमोन नालाय दैयानो माने हरसे अखा हानायजों लोमखादों आरोखि ओंखायनो दा ना लाङि बायना लाबोबाय ना सानसै नायलांबाय थादो जा गिदिर गिदिर मोनखादों नै नुवाखै फिसा फिसा एखेबारे ना सादों दै देरदों बिराद ना फेना सिजोब्बाय आजाया नायलाय मोजां मोजांमोन दा नाखै खालि मास फायसै दा दे ओइ बोरियावनो मोनो नाया इयाव मोनो मासे फिलाब जाजोबदों नो मैया ओइ गोलैगोन दा दसे थानानै नायफैगोन र' माथो गोजावोसोलाय हनै गुलियानो गेजेराव थुना हो ओइ थानाङा गथ' फिलाथार फेना सिजोबबाथाय रानखानाय नङा नायनाय थांनाबा र' थाथ' इयावनो ओइ बोरियाव थुथा हरदो गोथौथारनिफ्राय थांनांला आयै फेना सिनांगौबा माबोरै रानबावगोन अखा हाबावनोसैसो नै मैया ए दंग'आ एकदम उसिजोबनानै ना गिदिर गिदिर बारसोगारदोंनो मैया सायबाय थानायामोन खोमा गोजौआव दोनहर ओइ मानगोन गथ'नाव गोजौआव गारखोथ' थास' आथिं खादों लोगोफोर थास' आथिं ओइ बाबा थानाङा अ गेजेराव थुहैनो माथो गोजाव खांदों सोर फिफा बैयो ओइ सारनाङा दैया मानगोन अ बेखिनियाव थुनानै हो नै मोनसे र' आं फोजावहरनो दे थांनाङा लाङा नै ओइ नै थांबाय हमखांदो ओइ थानालै बाबा फेना सिजोब्बाय खारखोबोदो गाखोदो सिजोब्बाय फेना नायलाय गथ'आ बेलाव दंलै सिखाब एनायखौसो बेलाव दं बाबा जाब्रा दं इयाव है गोजावोसो खोमा ओइनि मासे नांबायगोनलै बाबा ओइ गोजावोसो फिफा नै सिङाव गुलिया अन्थाइ थरसे होनो ना अन्थाइ होनो ना ओइ नै नोंनिया नै ओइनि नाया मानो इयो गोजावजोबदोंसो हनै गुलियानो फैदो ओइनि सिजोब्बाय गस्ला मानि सिजोब्बाय खिथुनिखै सोर फैदो दैया देरबोगासिनो फैदो ओइ नै इखौ नायाखै नोङो इखो मालाय बे ओइ पाथरदे दाबायदि फिथिख्रिया सिंजोंसो फैयो दे गाखोदो फैदो जाब्राया थिखोनो गोजावलांबाय जाब्राया नों खिथुनाव थिखो बेखौनोदां फैदो नांथोंसै फैदो दै मोजां सुइनसै फै मानगोन मोनायावसो सान मोननांगौमोन बिराद अखा हादोंमोन लाद्रा जालायगौमोन बियो ने बारलि मानि नांसिगोन दा फैद' दा खनसे नायनोसै फैदो ओइ नैहाय गथा थांगासिनोसो दैया सिजोब्बाय बोखोबोदो साफै
दा हमगोन नायफैदो ओमफ्राय दा नायफैगोनलाय 1 घन्टा थानानै नायफैनोसै फै नायालाय दंसोगारोमोन मैया आरो दै देरनायजों दावखोबावदों इयो दा दै सेमबाथाय आरो फावसायबोसिगोन नै गथ'आ फिस्लायगोन थास' दंजोबो लामायाबो नै लामाबो मावखांबाय दा नायफैनोसै लाङि साना फैबाय नै लामायाबो बेखिनिल' जोंनिया लामाया खुनुरुखुम खार हाबजानाय आरो ओइ थालायसिम लायोबा ट्रेक्टर हाबजायो बेलसा गैलाना हरबायना